खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 जुलाइ बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माबा मोनसे बाथ्राखौ लाना जिंगासिनांगोन, गोसोआ उसुखुथु मोनबाय थागोन। वृष राशि। लामा हान्थिनायाव खैफोद सोमजिगोन, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। मिथुन राशि। लुबैना थानाय मुवा बेसादखौ मोनफुंगोन, गोसोआ रंजाखांगोन। कर्कट राशि। नखरनि धोन दौलतआ जामलांगोन, नखराव असान्ति फैगोन। सिंह राशि। जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा, दाबसे जायगायाव आरामै थानो गोसो जागोन। कन्या राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन। तुला राशि। फंबायनि थांखि जाफुंसारनायाव बिदानि सुखु फैगोन, बरादा जोबोरैनो मोजां जागोन। वृश्चिक राशि। मावबाय थानाय खामानियाव नोंथाङा जाफुंसार जागोन, फारफ्रोमबो बिथिङाव जौगानो हागोन। धनु राशि। मोनखानाय मुवाखौ खोमाफिननांनो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। मकर राशि। नोंथाङा थांखिखौ होसोनायाव जेननांगोन, साना जेथोगोनां जागोन। कुम्भ राशि। समाजनि मोजां हाबा मावनानै मान बांगोन, गोसोआ जोबोरैनो गोजोननाय मोनगोन। मीन राशि। गोजौ सोलोंथाइ लानायाव गुबुना नोंथांखौ थुलुंगा होगोन, मोजां सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।